दिनै रुंसारि मंगलसिं नार्जारिनि गोथार सारादु खुंफुंनायजों लोब्बा लाखिनानै मोनसे जर'खा सावरायनाय हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझारनि खोला फारसे थानाय बाथिफारा गामिनि जोंलारि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारि आरो नखरनि बिहोमा होनायनि सायाव गुवारै सावरायनाय हाबाफारिखौ लादों। दिनै फुंबिलिनि समनि हाबाफारियाव रुंसारि मंगलसिं नार्जारिनि सावगारियाव मान होना बिबार बावजेननो अनसुलि बिसि लामे नार्जारिया बेनि उनावनो मेरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जिरन बसुमतारी आरो ओनसोलनि साननो हनो गोरों सुबुंफोर आरो रायजो राजाफ्रा फारियै रुंसारि मंगलसिं नार्जारिनि सावगारियाव बिबार बावो। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारिनि गोथार सारादुखौ दिनै नखरनि गासै सोद्रोमा आरो लोगोसे बाथिपारा गामिनि रायजो राजा लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद, मिरु आफाद, क'क्राझार जिल्ला आरो साउथ क'क्राझार आनसलिक जथायै दिनै खुंफुंनो थाखाय जोङो थागथियारि खालामबाय। फुंबिलिनि जे हाबाफारि बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बिथांनि नखराव बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय। दायो बिनि उनाव जोंहा राजुवा भाबै गासै रायजो राजा आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायदों आरो बेयाव बिथांनि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे दसे सम सावरायनाय दङ। बिथांमोननि जि परियाल बा नखर सुजित नार्जारिनि जि नखर आरो लोगोसे बर' माहारियाव जि बिहोमा बिनि सायाव जोङो सावरायनो लादों आरो गासै रायजो राजाखौ जों हांख्रायदों। सुजित नार्जारि बड'लेण्ड सोमावसारनायनि जि गिबि मुंख्लं आरो लोगोसे बिथांनि जि बिफा दिनै बे बुहुमाव गैलिया। लोगोसेनो सुजित नार्जारिनि आंगो फंबाय बेबो दिनै गैलिया। नखरा दिनै दुखुथिया आरो अबथिरायै दिनै मोगा मोगि जानांदों आरो बे दुखुनि समाव जों बाहागो लादों आरो जोंनि जि आसार खान्थि नेमखान्थि बायदि जोङो सारादु खुंफुंनांगौ बेखौ खुंफुंनानै होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बाहागो लादों। बाथ्राया जाहैबाय जे बिथांनि नखरा बर' माहारिबादनि नेरसोन, आत्म बलिदाननि नेरसोन, माहारिनि थाखाय सुप्रिम जि सेक्रिफाइस खालामदों बेखौ जों रावबो बावनो हाया आरो बावनायनि बाथ्रा गैया। आरो बेखायनो जों जेरावखि थाया मानो जे जायगायाव रायजो जाया मानो बर' फिसा हिसाबै सुजित नार्जारि गिबि मुंख्लं बड'लेण्ड सोमावसारनायनि आरो बिथांखौ गोसोखांनांगोन, बिथांनि नखरखौ जोङो बयबो जोथोन लानांगोन। सरकार आरो बेसरकारि भाबै रायजो राजा दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो बिथांनि नखरजों गसंथाबोदों। दा बेखायनो दिनैनि सारादुआ खोब गाहामैनो जाफुंलांथों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव नखरखौ जोथोन लानो थाखाय जाहाथे बयबो आवगायबोयो, बयबो खौरां लायो, आं बेखौनो खावलायबाय। आरो माहारिबादनि जि गेदेरथार नेरसोन, माहारिबादनि आरो माहारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आलादा रायजोनि सोमावसारनायाव जि मुंख्लं जाबाय बे मुंख्लं नखरखौ जोङो अरायबो माहारिनि त्यागनि नेरसोन हिसाबै जोङो फोथांनानै लाखिनांगोन। आरो बिथांनि बिफाया दिनै जोंनि बुहुमाव गैलिया, नाथाय नखर हिसाबै बिफा हिसाबै बिथाङा गोलाव समाव माहारि दानाय समाज हारिनि थाखाय हाबा मावबोदों आरो मदद होबोदों। दा बेखायनो आनान गसाइनि खाथियाव बिथांनि सोरगोआरि जिउमाया आलो गोजोननि जायगा मोन्थों, आं बेखौ आर'ज गाबबाय। गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि जि मुङाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं हिसाबै जोङो मुंख्लं सान जोङो फालिखायो 12 जुन 12 जुनाव आरो बे अरायबो फालिजालांबाय थागोन। आरो बेखौ सम आरो थासारि नायनानै जोङो बबे पर्यायसिम जोङो खुंनांगौ फालिनांगौ बेखौ जोङो समाज आरो हारियाव मावफुंबोदों। दिनै मंगलसिं नार्जारि बिथांनि जि बिफा बिथाङाबो जोंनि गेजेराव गैलिया। दा बेखायनो उननि समाव जों सावरायनायनि गेजेरजों बे नखरनि गासैबो थासारिखौ जोङो सिगाङाव लाखिनानै नखरा जाहाथे माहारिनि मोनसे आदर्श आरो नेरसोन जानानै थायो, बिनि थाखाय गोसोखांथियाव जिफोर हाबाफारिफोरखौ लानांगौ बे हाबाफारिफोरखौ जों मावफुंलांगोन।
नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।